तो माबरे माल सर तो आज हम बात करने जा रहे हैं 2 लड़कियों के बारे में जिसको चाहिए कार बुलेट और क्या क्या चाहिए मुझे नहीं पता यार। तो यहाँ पर दिखाई गई सुनाई गई सारी की सारी फ्रॉड वीडियो से समझ लीजिए वीडियो ला यार 12 हारा में खाला मसने जाकाई नसई। आइए देखते हैं। जोबोर मोजांनि बाथ्रा बेफोरबायदिनो जानांगौ जानोबो हागौ बाइक बुलेटनि आसा खालामनानै बेफोरबायदि अबस्थायावसो सफैनो हागौ। नै फाग्लि माथो जाखो माथो मेसें बोथोराव आसा खालामनानै थानाया रावबो हौवायानो सग्राव फैयासैलाय मा लिरदोंथाय जोंनि खाफाला। ओइ फाग्लि हामा लिरनो गोदो जोंबो बरायनानै लाखानो रोङासै नालाय। आयो नोंनोबो कार बुलेट नांगौबा थैबायलै आं। दा जेसेबां बाइक गई गारि गई सेंग्राफोर दं बिसोरथ' सेस टाटा बाय बाय गुड बाय। हाबानि बाथ्राखौथ' नोंसोर गोजानाव दोन दा नोंसोर गार्लफ्रेन्डखौनो पटायनो सेस्था खालाम। बेनिखायनो आं नोंसोरनो मोनसे आइडिया होनि जाय सिख्लाफोरनो बाइक बुलेट गारि नांगौ बिसोर फुटला जलायगोन। तो बास दिन थाखाय बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। बे भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो बे भिडिअखौ दिनैसो फार्स्ट दिन होनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो आं आगोलावनो बुंबोखादों बे भिडिअखौ फां फुं हिसाबै ला होननानै मानो होनबा बे भिडिअखौ इन्टारटेनमेन्टनि थाखायसो खालामनाय जादों बेनिखायनो रावखौबो हेट दा खालाम मानो होनबा आं रावनिबो हेटार्स नङा।